जायखौ जों मोजां मोनो अनो आरो फोथायो बै मानसिया फोथाय खेबस' जायोब्ला जोंनि गोसोआ गाबो आरो बायग्लियो। थिग बेबायदिनो बुहुमनाङैनो मोनसे केस सोलिगासिनो दङ जायखौ खोनाला नोंथांनि गोसोआबो गाबगोन आरो बायग्लिगोन आरो फोथायनो हायैबो मोननो हागौ। बे सावगारियाव नुनायखौ नोंथाङा थारैनो सिनायखागौ। बेयो जाहैबाय जन्सन्स एन्ड जन्सन्स बेबी पाउडार। जोंनि गथ' गोरलैफोरनि थाखाय जोङो पाउडार होनोब्ला बेनि अनगा गुबुनखौ नायनो बायो। गथ' गोरलैफोरनि थाखाय जोङो जेब्लायबो बाजाराव थाङोब्ला पाउडार होनोब्ला जन्सन्स एन्ड जन्सन्स बेबी पाउडारनि अनगायै गुबुनखौ लाबोआ। नाथाय गोबां बिमा माहारिफोरा बेनि एगेन्स्टैहाय केस होनायजों लोगोसे 1971 निफ्राय 2000 सिम जेसेबां नायबिजिरजादों बेयावहाय केन्सार कजिं केमिकल asbestosखौ मोनफानाय जादों। बुंनो थाङोब्ला बे पाउडारा जोंनि गथ' गोरलैफोरखौहाय केन्सार बेराम जाहोबोगासिनो दङ। नाथाय कम्पानिया बेफोर गासैबो नायबिजिरनायखौहाय गनायनानै लायाखै आरो दिनैसिम बेफोर पाउडारखौ फानगासिनो दङ आरो जों पाब्लिकआबो बेफोरखौ बायनानै बाहायगासिनो दङ। नाथाय जन्सन्स एन्ड जन्सन्स कम्पानिया बे पाउडारखौ 2023 नि गेजेरावनो इन्टारनेशनेल मार्केटनिफ्राय बोखारसिगोन होननानै खोथा होबाय। बे जाथायनिफ्राय जों मा बुजिदों? बे जाथायनिफ्राय जों बुजिनो हायो जे बुस्थुआ एबा मानसियाबो पपुलार जायोब्ला बे मोजां जालायनाङा। पपुलारिटिया जायो पाब्लिक सेन्टिमेन्टखौ लानानै। जेब्लायबो सोरबाया बेखौ मोजां मोनदों एबा बांसिनानो मोजां मोनदों होननानै नोंबो मोजां मोननांगौ बा आंबो मोजां मोनथारनांगौ बे नङा। जेब्लायबो क्वालिटिखौ नाय मानसिनि एबा बेसादनिबो, अब्लासो जोङो मोजांसिनखौहाय सायख'नानै लानो हागोन। गोजोन्थों।